जेरै जिसुआ बुंदों आंनो संसारनि स्राङा आंनि उनाव फैग्राया मालाबाबो खोमसियाव थाबाय थानाय नङा। बेनिखायनो बाहाय गोबांथार फोथायारिफ्रा गाव गावनि नांगौफोरनि थाखाय, गावनि न'खरनि थाखाय, गावनि बेमारफोरनि थाखाय आरो गावनि जिउआव गोजोननायखौ मोननो थाखाय, सोरबा गथ' मोननिफ्राय गथ' मोननो थाखाय गाव गावनि नांगौफोरखौ लानानै नैबे स्राइननि सिङाव केन्डेलफोरखौ दाहाय थुनानै सावफैयो। आरो गोबांथार सुबुंफ्रा बे केन्डेल सावनानै स्रांखौ फोरबोनि मुङै बिनायनि गेजेरजों गोबां सुबुंफ्रा फिथाइफोरखौ मोनलाङो। बे जायगायाव हिन्दु, ख्रिस्टान, बाप्टिस्ट, लुथारेन गोबां रोखोमनि, गोबां धोरोमनि, गोबां जाथिनि बिसोरो बे जायगायाव बेनो आरो स्रांखौ केन्डेलखौ जोंहोनानै आइमारिनि खाथियाव गाव गावनि नांगौफोरखौ बिसोरनो गाबथानो थाखाय बिनि हेफाजाब लानो फैयो। अनदायगाफोर दिनै आंबो बेनि मोखाङावनो आरोबाव नोंथांमोननिसिम लाबोदों। जेरै